दिनै बेहाय फाख्राकुसि कमिटि हलाव नुजाफैनाय मोनसे समस्थिनि मानगोनां बासन बसुमतारी बिथां आरो लोगोसेनो नुजाफैनाय बड'लेण्ड आन्दलन संस्थानिफ्राय नुजाफैनाय मानगोनां बिथांमोन दिनै इयुननि थासारिखौ 보통 보이기로 하구나. 다음에 세보리야. 뭐였나? 자신과 영화 방해가시고 그러다 나중에 또 트레이닝 사나고 나도 이내가 행세가 있다 하이잖아요. 트레이닝 센터 보고 있는 그죠? 나 딱히 이 자가 스포 이 자가 자가 있어. 야 거기서 당황하고 있어. 이게 코미디 세 무슨 소리가 있어. 꼭 당황 걸 있어. 이 코로 제카드 미싱 제카드 미싱도 자네 그 제카드 그 카푸 뭐 제카드 미싱 있어. 나머지 시스템 솔리스타 만들어. 시스템이 솔리스타니 그런 거 제카드 미싱 비발. 영화의 호텔 프레임 지다가니 누 살, 간대, 라스, 많은 거 주장이 그런 거야. 아니, 공식 공사부터 그 원이 민영을 가나. 이기는 바다, 안파인 속도, 누가 속도, 누가 자, 일로 있고, 세번 속도가 나오고. 이기, 지만 갖고 동안 지지 수락에 살지 않지. 수만이, Kerajaan ada demi mengumpul waktu di dunia haji selama beberapa kali ada wilayah primary untuk dari yang jadi kasih ani abu dinau जोंनि युवफोरखौ जोंनि वारकार दैदेनगिरिफोरनि सिगांनि अननाय माबाखौ आं मिथिनो जासिहरो दा दिनै नोंसोरो जिसु खोथाखौ मिथिबाय नङा होमबा आपनालोगे আজি जि प्रग्राम यानजौ कुचिलांनि कुचु जोंनि बेयाव दिनै ज' जादों बिनि थांखिखौ नोंसोर गासैबो मिथिखाबाय बेयो जाबाय फैबाय थानाय समाव जोंनि बे ओनसोलाव थानाय जोंनि आबौमोनखौ जि दानायखौ मोनसे आबाद महरै गावनि थांना थानायाव गोरलै जानायनि रांखान्थियारि जौगानायनि थाखाय जोंनि बिटिआर सरकारा सारा जि दानायखौ जोंनि बिटिआराव थानाय जि आइजोफोर दङ बिसोरो गोरलै बानायनानै होनो थाखाय आरो बे ओनसोलनि गासैबो जि दाग्रा रायजो राजाफोरखौ जोंनि आबौमोनखौ बुहुम बिखायावनो जाहाथे सिनायथि होनो हायो बिनि थांखिजों बड'लेण्ड हेडमिस्ट्रा बेखौ नोंसोरो दाख्लैबावैसो एसे मिथिखाबाय नोंथां माने पुरा आसाम नाङैनो जायगा जोङो दखान बानायजोबनांगौ दखानथ' नङा जमा लाग्रा बेखौ जोङो प्रक्रुमेन्ट सेन्टार होनो बायनानै लाग्रा बिनिबो जोङो दखानफोरखौ बानायखाजोबबाय
दखानखौ होनब्ला जों दखान होनबाय खिन्थु माने बायनानै बुथुमग्रा सेन्टारफोरखौ जों बानायखाबाय मुसलपुराव बानायखांबाय दाख्लै बरमायाव बानायदों मोनसे आं सानगासिनो दङ जोंहा नैबे उदालगुरि नङाबा जोंनि नैबे माबायाव मेलायाव बे ओनसोलाव आरो गंसे जोङो बे बायनानै जिखौ बायनो थाखाय दोनथुमग्रा जाहाथे नोंसोर बेयावनो फैसाखौ मोननो हायो बेनिफ्राय लांबाय मेलायाव नोंसोरो दाम बुरजा दामा खमाया दाम खमाव जे बेफारिफ्रा लाङो नङाबा दा नोंसोर दानाय जिखौ बेफारिफ्रा आसलते बिराद माने खम फैसायाव लानानै गावसोर खिन्थु मथा मथि नोंसोर बानायग्राया जेसेबां लाब जायो बेनिफ्राय लांग्रायासो मालाबा बारा जायो बिदिनो 20 खान फानबानो बिसासो 5,500 थाखा सप्तासेयाव लाब जायो दा बै फैसाखिनिखौ नोंसोर जाहाथे पुरा मोननो हायो पुरा जाहाथे मोननो हायो बेनि थाखायनो जों बे सुबिदाखौ बानायो थारमाने बे फैसाखौ जोंनो होगोन नोंसिनि दख'ना दानाय फैसाखौ जों होगोन सरकारा होगोन आरो बे दख'नाखौ जोङो बेलेगाव फानो बेलेगाव माव जोङो इन्डियानि बाहेराव जोङो बे जोंनि बाथ्रा सोलाय बे गोजौआव थांनाय नोंसिनि खामानिया बांसिननिफ्राय बांसिन जि दानाय दा नोंसोर बे ट्रेनिं लाखांनायनि उनाव नोंसोर आरो जबाय थानायनि समाय गैया नोंसोर एकदमबारे धाम धुम जोंनि सरकारा जोंनि जिखिनि मानसिफोरखौ जोङो आरो सहाय होबावगोन जायफोर ट्रेनिं मोनगोन बिसोरनो मेसिन होनाय जागोन आरो फाइनान्सियेलि सापर्ट टेक्निकेलि सापर्टआ जोंनि बेयाव मोनबाय आरो फाइनान्सियेलि सापर्ट थाखानि फैसानि सापर्टबो होदेरनानै नोंसोरखौ जोङो गोरा खालामनांगौ फैनाय माखासेल' नङा बे खाराखुसि ओनसोलाव जेसेबां बुरजा जोंहा आइजोफोर दं आब'मोन दं बे गासिबो बुंथारनांगौ खोथाया बेल' সব আমার সরকারের তো এতিয়া এখন তাহলে আপনার যে মেম্বারশিপ ড্রাইভ মানে রিসিভ ল'ব লাগিব অনলি 20 টাকা হ্যাঁ বিপুল এসিনকে বলি লিখা দিলে শোনা দিবে আপনার 12 জন না 12 জন না 12 জন